फरायसाफोर नै नोंसोरनि फोरोंगिरि गोदाना बेनिफ्राय बिथाङा नोंसोरखौ फोरोंगोन दे अमा राजा नों नोंनि सिनायथिखौ होदो फरायसाफोर आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा हामगौ नामा बिदि मिनिनो सार नोंथाङा जेबो साननाङा बिसोरखौ थिक खालामनो थाखाय आंनि आसि फिसायानो थोजासे दे अब्लालाय दिनैनि थाखाय फरायसाफोरजों एसे रायलायथ'दो आं थांनोसै फिसौ आंनि मुंखौथ' मिथिबाय नोंसोरो अमा राजा बयनिबो खाजा होननानै दा खोन्थादो गावबा गावनि मुंखौ बै लास्टनिफ्राय खोन्था सार आंनि मुङा अन्थाइ बाजाब बसुमतारी अन्थाइ बाजाब ओमफ्राय मा खिथुआ बेन्चआव अन्थाइ बाजाबनाय बायदि बाजाबनानै थाबाय नामा गसंनानै सिनायथि नांगौ गसंनानै मिथिबाय जल्दि गसंनानै सिनायथि होफिन आंनि मुङा अन्थाइ बाजाब बसुमतारी मासे खाब्रांब्रांलै नाम खोन्थानाया मासे खाब्रांब्रां सार नोंलाय माथो जिरायनानै खोन्थानायाव आंनि नाम खोन्थानायखौ जायाखै बायदि गसंनानै होननो खोन्थादों बेनिखायनो गसंनानै एसे होख्रावना खोन्थाबाय आरोलै आच्छा बेटा बेटिफोर मिनिदोंना दे मिनिनानै लाग्रे दे नेक्स्ट ओइ बेटारि खोन्थालाय मा मुं नोंना सार आंनि मुङा नरसिं दैमारी नामफ्रालाय माथो बरियाथार नरसिंनो गंगार दुन्दिया गैया नामा गंगार दुन्दिया दङ सार गंगार दुन्दियाबो मा नोंनि नामानो गंगार दुन्दिया नामा नङा सार बै लास्टआव जिरायनायासो आच्छा जिराय लास्टनि साननाया जिराय ओइ नेक्स्ट नामा खोन्था बै खानाय जायफ्राफ्रा लानाया सार गावआनो आंनि नामखौ जायफ्रा होननानै मिन्थिखायो आं मानो खोन्थाबावनांगौ बाप्पावै नोंसोरनि नामफोरखौ बायनाबो मोननाय नङालै जिराय आरो मा बेलाय खानाया इसेबां जायफ्राफ्रा नामा जायफ्राबानो खानायखौबो जायफ्रा लानांगौ बे नामा खानाया गाबोन थख्ला जानांगौ मिथिबाय थख्ला आंनि मोखांखौ नुनाय बायदि थख्ला हाना फैनांगौ नों मिथिबाय मालाय सार जेलास जादों नामा मेगन सादों नामा आंनि खानायखौ बेबायदि जायफ्राफ्रा नुनायखाय नैबे आखाइखौ नुदों ओरैबायदि सोबागोन खावलायाव टेटु बानायना दोनगोन आंनि आसिनि टेटु मिथिबाय जिराय शाला खोथा बुंनो फैदों आंनि सिगाङाव नैबे अमा राजाखौ आंनि मुङा गंगार दुन्दिया ब्रह्म माइसो लासै खेरेन्दायाबो इसेबां लासै खारबावा खोमा ओरैबायदि लासै आयौ नोंनि नाम खोन्थानायखौ नेबाय थानांगौबा दिल्लीनिफ्राय मुम्बाइनिफ्राय कलकाता मोनहैलायगोन जिराय एबार जागायदो मा मुं नोंना सार आंनि मुङा मुनि स्वर्गियारि ये मानसिफ्रालाय क्लास रुमाव दाउ जालासो फुदुंनो फैदों नामालै सासेना गंगार दुन्दिया सासेना अन्थाइ बाजाब सासेना नोरसिं बिलाइ आरो नै माना मुनिसो ओंखारबावबाय आरोबा मा ओंखारबावगोन माना मुनि जिराय सार आंनि मुङा दिंखिया नार्जारि आइला नामफोरा रोंलालां नोंसोरनि नामफोरखौ दसे जिरायना लायाबा जानाय नंला जिराय दे नेक्स्ट सार आंनि मुङा सामब्राम केरकाटारि सानखादोंमोन आं बिदिनो माबा मोनसे दाउ जाला फुदुंनायनि माबा मोनसे जाखागोन होननानै ओमफ्रायलाय माथो मानसिलाय दुमफाव फंबाय बायदिथार आरो बै सासे आंनि बिनानावजोंसो एखेथार माथो रायजो राजा नायगिरि नोंथांमोना दा कनफिउज जानाङा दै बैयो दुमफावनि फंबायमोन बैयो अमा राजानि बिनानावसोमोन होननानै मानो होनोबा केरेक्टारखौ सोलाय होनांगौ जायो मिथिबाय बेनिफ्राय आरो आं बाराबो बांसिन माने बुजायबाय थानो हाला माने आंहा गथ'फोरनि क्लास लागासिनो जिराय ओमफ्राय लास्टनिया बुंदो मा नाम आंनि मुङा बानलु फेरेंगि बेनिनो खमिमोन बानलु फेरेंगिनिनो दे जिराय दानिया नाम खोन्थानायफोराथ' जोबथ'बाय दानिया बुंदो मा रोङा नोंसोरो आरो मा रोंगौ सार गेम गेलेनो रोंगौ जों गेम गेलेनो ओमफ्राय फरायनो रोङा जोङो फरायनो रोङा मा होनखो नोंसोरो गेम गेलेनो रोंगौ फरायनो रोङा सार नोंनो माथो माखौ रोंगौ माखौ रोङा सोंदों बेनिखायनो खोन्थाबायब्रा आच्छा बाथुवाफोर बेफोरबायदिसो आंखौ दस्रा फोरोंगिरि बायदि दासान आं अमा राजा बयनिबो खाजासो बेनिखायनो गाबोननिफ्राय नोंसोरो फरायसालियाव फैनायनि सिगां बिखुङाव थाव गोथाङा तिल फोननानै फै मिथिबाय ओरैबायदि थाक दांना नोंसिनि बिखुङाव हिन्जावसाफोरखौबो गस्ला थिखांनानै बिखुङाव बुगोन ना सोरबे मानसिया सोर बुंदों बेखौ सोर बुंदों लास्ट बेन्चनिफ्रा बुंदों सार लास्ट बेन्च ना आई हेट लास्ट बेन्च आं मुगैयो लास्ट बेन्चआव जिरायग्राफोरखौ मिथिबाय लास्ट बेन्चआव थानानै टेन्टआव खुमागोन बायदिसिना बुस्थु जाखुमागोन फरायनायाव गोसो होआ बेनिखायनो आं लास्ट बेन्चनिखौ बांसिन नोजोर होगोन मानो होनबा नोंसोरो फाल्थु फाल्था खालामनानै इयुनाव मिमारसो जाजोबगोन नङा होनबा नोंसोरो मिमार आरो जिरायनायफोराबो सोलाय जानांगौ लास्ट बेन्चआव जिरायनायफोरा सिगाङाव थाफैनांगौ सिगांनिया उनथिं थाहैनांगौ आरो हिन्जावसाफोरा हिन्जावसाफोरजों जिरायनांगौ हौवासाफोरा हौवासाजों जिरायनांगौ बेफोरबायदि लाब्रा भाजाफोरबायदि ज' जाजाय थानो मोना मिथिबाय बेफोरबायदि दाखोर जानो मोना आंनि क्लास रुमाव
स' बेनिखायनो दिनैनि थाखाय आं बेयाव जिरायनो होथ'बाय मानो होनोबा सानसे समाव आंबो फरायसामोन बेनिखायनो बेखौ लोब्बा लाखिनानै नोंसोरखौ दिनैनि थाखाय जिरायनो होथ'बाय आं नाथाय गाबोननिफ्राय बेफोरबायदि जिरायनो मोननाय नंला आरो आंनि क्लासाव जानला मानला मिनिनो मोना जानला मानला रायलायनो मोना आं मिनिबासो मिनिनो मोनगोन मिथिबाय सारा बिदिबा गाबगोनबो नामा जोंबो गाबफागोन गाबबाथाय स्वाद नैबे अमा राजाया गाबा नैबे अमा राजाया नोंसोरखौसो सोगाबगोन गाबोननिफ्राय रेडि जाना थाखा गाबनो थाखाय फां फुं नङा आंजों फां फुं नङा आरो आं रागा जोंनानै क्लासरुमाव हाबोबा गावजों गाव खोमाजों खोमा फुसुर फासार रायलायनो मोननाय नङा जे दिनै हिनजावजों नांलायना फैदों खोमा दिनै गार्लफ्रेन्डजों नांलायना फैदों खोमा होननानै दाबुं बोरैबा मिन्थिखानांगौबा नोंसोरनि बिखुं आंनि आखाइ सिगियाखै बेखौ बोसोनसो होननानै बुङो बोसोनखौनो जुदि सिगिनाय बुङोब्ला बे नोंसोरनि खोथासै सोरलै हा ओइ नों सन्थलानि खुमा नामा हा सन्थला बायदि खोथा रायलायथारदों माथो सन्थलानिनो फंबाय आच्छा बेटा सन्थलानि फंबायसो नों नोरसिं बिलाइया नोंनो नङा होमबा नोरसिं बिलाइया सारा सन्थलानि फंबाय होननानै आंखौ बुनो नागिरदों नामाब्रा आं बिनि असे फंबाय नङालै आं बिनि काजिन फंबायसो काजिन सार बेल बुबाय बेल बुबाय होननायखौ आंखौ खारजानो लुगैदों खारां बिदिनो थाबाय थागोन नोंसोरजोंनो थाफाबाय थागोन नायनि आं नोंसोरनि दुस्थ'खौ माबायदि दुस्थ' खालामो आरो बै जायफ्राया बांद्राय दुस्थ'लै नोंनियावनो नोजोर थागोन आंनि मेगन गन्थं खुगा गासिबो नोंनियावनो थाबाय थागोन हेलौ नोंथांनि क्लासा जोब्बाय ओहो आच्छा बावदों गथ'फोरखौ एसे गियान होनायावनो माने टाइमखौ माला थांखो फात्ताखौनो मोनलायासै दा गोदान नालाय गोदानाव बयबो इन्टारेस्ट मोनखायो माला सम थाङो फात्ताखौनो मोना जाखायो जेबो नङा जाखायो गोदानफोराव बिदिनो जायो माथो मानसियालाय आंनि एक्स गार्लफ्रेन्ड खाथिं बायदिसो ब्रा खाथिं नंगौना नङाब्रा इलाय नायनोलाय बारा गाज्रि नङामोन मानसिया मोजाङानो जाबायदि हामबाय स्कुलावबो सासे हरखाबाय आंनि थाखाय टाइम पास खालामनो दे अब्लालाय नोंथाङा थांदो आं गथ'फोरखौ फोरोंनोसै अन्नानै मुंखौ खोन्थानो हागोन ना मुंखौ खोन्थायाबाबो फेसबुकनि नामखौ खोन्थाबानो जाबाय दे आं आंनि मुंखौ फेसबुकआवबो एखेखौनो दोनदों आंनि मुङा हाजमला औ आंनि मुङा हाजमला दे नोंथाङा थांदो अब्लालाय आं फेसबुकआव नोंखौ फ्रेन्ड रिक्वेस्ट हरगोन एक्सेप्ट खालामबानो जाबाय दै आंनि मुङा अमा राजा बयनिबो खाजा बे सन्थलाया आंखौ मानो नायफिना आंनि गोसोखौ मानो अनसाया दे एसेबांथार गोसोजों मोजां मोनो आं सन्थलाखौ बियो मानो आंखौ नायनो बायो होमबा हेलौ मानसियालाय गाबदोंसो ना मादोंसो ओइ दावसोदेलाय बिमासो थैखोना बिफासो थैखोलै खुसि मोनदों नामा खुसि होननाय बुस्थुफोरखौ जानला मानला मोनोब्लाथ' मोजां मोनलै माथो नागिरबाबो मोना खुसिखौलाय देलाय बुंलाय मा जादों मा जादों गोसोनि बेराम जादों गोसोनि बेराम नामा नोंबो इन्स्टा रिल बानायदोब्रा फेसबुकआव स्टेटास हगारदोब्रा दुखुनि ओंथिखौ मा बुजिनो होनलायलायनानै होदोब्रा है रोङा आं बिदिखौ आंनो खालि सन्थलानि अननायल' नांगौ सन्थला टाइट खोनासंनो बाबाय आं अब्लालाय जाय लामाजों फैदों बे लामाथिं थांफिनदो आं स्कुलनिफ्रायसो फैदों स्कुलाव थांफिननो हाथ'ला गाबोन थांगोन आच्छा र' थाइबानि लारु मोनसे आइडिया होनो हायो आं नोंनो जुदि नों लायोब्ला सन्थलाखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ आं गासैखौबो खालामगोन अमा राजा अब्लालाय सन्थलाखौनो किडनेप खालामनानै लांदोब्रा हौवाफ्रा हिनजावफोरखौबा खावनानै लांनो हायो नों मानो हाया थां आइडियाथ' गाज्रि नङा अमा राजा नोंनि आइडियाखौनो लामारनांसिगोन सन्थलानि गोसोखौ खावनो हायासै सन्थलानि बडिखौनो खावनोसै आथिंनिफ्राय खर'सिम बेनिखायनोथ' दिनैनो खावैदो नों मिथिबाय दिनैनो खावनानै लानानै थांदो नोंसानि न'आव थेंक इउ अमा राजा आइडियाखौ होनायनि थाखाय दे अब्लालाय सन्थलाखौ खावखांनायनि उनाव आंनो माबा मोनसे होनांगोन दै जाग्रा बुस्थु नङाबा सन्थलाखौ आंनो खावफिननानै बिसानि न'आव दोनहैफिनगोन दे जागोन आइडियाखौथ' अमा राजाया थिगखौनो होबाय सन्थलाखौ खावहैमारनांसिगोन नङाबा जानाय नंला नङाबा बियो हांग्रि मोनथिखौसो लाहां जागासिनो बेनिखायनो आं खावहैनोसै सन्थलाखौ दुम्फावखौनो लिंहरनि दुम्फावा मोदोम गोनां ना सन्थलाखौ खावनायाव बेनो थिग जागोन हेलौ दुम्फाव आंनो नोंनि हेल्प नांगौमोन माबायदि हेल्प
नोंथ' बयखौबो हेल्प खालामोहाय दमफाव बे बाराव आंखौबो हेल्प खालामदो दे आं बिराद गिदिर जेंनायाव दं मा गिदिर जेंना जालायखो गोसोनि बेराम है बाल मा होननाय जादोंसै बेलाय देना दमफाव आंखौ हेल्प खालाम ओइ फाग्लिलाय खेंख्रा खेंख्रि मानो बुंदों हा खाइलें खुइलें मानो बुंदों डाइरेक्ट सिद्दा बुंनो हाया नामा दे अब्लालाय सिद्दा बुंनोसै आं सन्तलाखौ खावहैनोसै मा मा होनखो हो मा सन्तलाखौ खावहैनो औ सन्तलाखौ खावहैनो प्लिज दमफाव ना होननाङा आं नोंनि आथिङाव गोग्लैगोन नोंनि आथिंनि दैखौ सुनानै लोंगोन थेवबो आंनो सन्तलाखौ नांगौ प्लिज दमफाव प्लिज अननानै आंखौ हेल्प खालामदो ना ओइ मा हौवा खावनो थांनो ओंखारलाबायखो आयु आयु नुफेरै खोनाफेरै आं थाङाहाय बेफोरबायदि गोदाव सोराव खामानि मावनो थाङा आं दमफाव अननानै बे खेबसेखौल' हेल्प होदो नङाबा आंनि गोसोआ रानसिगोन गोरबोनिफ्राय बिखाया थफ्लं गनानै जिसिगोन आरो खर'नि मेलेमा गनानै सैमाजों जाजासिगोन प्लिज दमफाव प्लिज आयौ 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 रोंलाहाय दे माला खावनो थांनांगौ बेखौल' बुं मोनायाव हरनि 9 बाजियाव दे जागोन